Ayo, mas gerah ya. Mana नै सिरेप सावगासिनो दं आं दा नै बेजों ओरै थांनानै ओरै थांनानै नै बेजों माने टु गगासिनो दं आरोना दा आं बेखौ गाइस नैबे बथलाव आं एसे लुनानै लानाय जाबाय आरोना गाइस नोंथांमोना नायलांबानो जाबाय मेल्लालै सयथिनिबो मेल्ला हाब गाइस बिराद मेङोलै बाब्रे जाला एसे लोंनांसिगोन एसे लाबोखादों दहाय लाबोनायखौ होनांसिगोन एसे आङो बे गय बारियाव हाग्रा दाननानै माने मेंबाय आरोना दा बर' मानसि नालाय माने मेंबाथाय जोंहा नांगौ जायो आरोखि दहाय लाना फैदोंमोन आङो नै एकदम माने लकेल बेजों दा होनोसै आरोना एसे लानाय जासिगोन दै गाइस नै बेजों लोगोसे नै जगारफ्रा नै नायदो नै एकदम माने बानलु दं आरोना ओरैजाय नै बेफोरनो आरोना पुरा हार्बेल माने बेजों हार्बेलफोरजों आं दा होसिगोन आरोना नै गिलास थिलास जेबो लाबोआखै एकदम मेंबाथाय नांगौ जायो बेफोरबायदिखौ देन्जार खारालै संख्रि लगायनानै थ' जोंनि बर'फोरनि कालसारा माने एसे मावबानो माने बेखौ नांगौ जायो आरोना लासै लासै जों गारलांनांसिगोन दे गाइस माने बेफोरबायदि लोंलानानै खामानि मावबा जानो नाङा आंबो गारलांसै नोंथांमोनहाबो गारदो लासै लासै होमबा खेबसेनो गारनो हाया लासै लासै गारनांगोन दे नै बेफोर माने हार्बेल goreng gusto lalo wala good alo wag gusto lo
गोरा जोबलायबाय ने गांसेल'सै खासरा बिराद मजा मालाय धोनि मानसिफ्रा ओरैबायदि माने लाक्जारिस ना बापरे मा लोङो मालाय एकदम माने जेरै बियार माने लाल ब्लेक डग बिरान्डि अमा बेदर माने कि पर्क चिकन मटन इस है आफसुस जोंना नाथाय जोंफोरबायदि दुखियानि थाखाय नैबेफोरबायदि लकेल खम दामि बेजोंनो गोजोननांगोन उफाय गैया जोंफोरा बायनो हायाबा माथो खालामनो गाइस नङा होमबा लाले लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो बे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो फिसा चेनेल होननानै जोगारनानै दादोन गाइस